एबार खाम सिफुंदों सेरजाजों जोंफोरो मोसासिगोन बागुरुम्बाखौ नै जोंहा नै स्टार्ट जाबायसो प्रेक्टिस खालामबाय थादों जोंहा समिलन मोसानो थाखाय नै होबाय मोसाबाय जोंहा नै जोंहा दामग्राफ्रा दामदों नैथिं सिफुं सुबाय नै जोंहा सिफुं खाम दामबाय नै प्रेक्टिस थ' दायो बेनिखायनो गामसा गानाखै वेस्टफोर गाननाय जायाखै जोंहा फोरोंगिरिफ्रा बिथांमोना नै जोंहा फोरोंगिरि बिथांमोना सिस्टारमोना नै नायदो दे